बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सानाव खुंनाय गेवलां मेलनि मानव गेदेर आफादगिरि सार सुरत नार्जारी बे मेलखौनो बेखेवलांनाय जोंनि बिटिसिनि मानव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सासे दैथायहरजानाय थान्दै हिसाबै नुजानानै बिबुंथि लाखिलांनाय आसामनिनो आंनि मन्त्रि लोगो जयन्त मल्ल बरुवा बे मेलाव दासिमबो आलासि महरै रमेश भारद्वाज जाय बिथांनाखि बर' रावाव महामानब महात्मा गान्धीनि जिउ खौरांखौ राव सोलायनानै लिरदों आरो दा एसे आगोलाव बेखेवनाय जाबाय। बिथाङा गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि आफादगिरिजों लोगोसेयैनो महारिषि इउनिभार्सिटिनिबो सासे भाइस चेन्सेलरमोन। प्रफेसर मीनाक्षी जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटिनिफ्राय बिथाङा फैदों। जोंनिनो बारग' मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्म आरो जोंनि गेजेरावनो दा लकसभानि MP मोनसे समनि आरो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बिथाङानो BScनिबो चिफ हिसाबै खामानि मावदोंमोन। मानव गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो जोंनि गेजेराव दं दा सासे लिरगिरि दैदेनगिरि अनजलि दैमारि, दावा पेन्जर भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि, जोंनिनो MCLA धनन्जय बसुमतारी आरो बानजाय आफादनि आफादगिरि बारग' MLA कमल सिंह नार्जारीजों लोगोसे मावफुं आफादगिरि धीराज बरगयारी, लोगोसेयैनो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आलासि बिथांमोन आरो दिनै बे गेवलां मेलाव नुजाफैनाय सिबिनां रायजो राजाफोर, बरलावगाव आरो बिजनि हालामनि रायजो राजाफोर, आइ आफा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, गिबि गिबियाव आं नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। इंराजि गोदान बोसोरनि मुङावबो आरो दमासिनि मुङाव आरो बे जथुम्माया गाहामै गाहाम जाफुंलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 9 थारिखनिफ्राय लानानै दिनै 11 जानुवारिसिमाव बर' थुनलाइ आफादनि गा-65थि जथुम्माया बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव जानानै दिनै जोबनो थांगासिनो दङ। बे जथुम्मायाव बर' राव थुनलाइनि इयुनखौ लानानै सावरायनाय जालांबाय। बर' थुनलाइ आफादा फैगौ समाव मा मा हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन बेनि सायावबो सावरायनाय जालांबाय। लोगोसेयैनो जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ गोजौथिं दैखोलांनायाव जोंनि मावनांगौ बिबानफ्रा मा बेनि सायावबो जोङो रोखा रोखायैनो सावरायलांबाय। जथुम्मानि मोनसे गोसोआव लाजाथाव हाबाफारिया जाहैबाय बर' थुनलाइ आफादनिनो गोजाम मावथिफोरनि गेजेराव
मोनसे इन्टारेक्शन मैया मोनायाव जालांदों गाव गावनि रोंगौथि मोनदांथि गासैखौ लाजोबनानै गावजों गाव फोरमायलायनाय आरो फैगौ समफ्राव जों माबोरै सिगांलांगोन बिनि सायाव हयथ' गाव गावनि रोंगौथिखौ फोरमायलांदों बर' थुनलाइ आफादबारि मोनसे आफादाव थान्दै जथुम्मानि सासे थान्दै जानो मोननायाबो जोबोद खाफाल गोनां बाथ्रा मानो होनबा थान्दैफोरा गावबागाव जिल्लाजों सायख'नानै दैथायहरजायो लोगोसे बावहाय थुनलाइ आफादनि नियम बायदियै माखासे लाइफ मेम्बार्सफोर थायो बिसोरल'नो थान्दै आफादाव बाहागो लानो मोनो बेनि ओंथिया जाहैबाय मा मोनसे जिल्लानिफ्राय बेस्ट जायफ्रा बयनिफ्रायबो साबखांसिननाय सोद्रोमाफोर बर' राव थुनलाइनि सोमोन्दै बांसिनै मिथिनाय मानसिफ्रानो थान्दै जानानै फैयो ओंखायनो थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि थांखि लायो बे फैगौ समनि थाखाय बोसोरसेनि थाखाय जोंनि माहारिनिनो मोनसे थांखि जानानै फैयो आरो बे मथेनो जोङो खामानि मावलांनांगौ दङ गोदो गोदायनि बर' राव थुनलाइखौ लानानै जिफोर जेंना दंमोन आरो आथिखालनि जेंना रुजुनानै नायोबा गोबाङानो जोबलांबाय आगोलनि बायदि हयथ' जोंनि जेंनाफ्रा एसेबां गिदिर एबा बेसेबांबा बुरजा जेसेबांखौहाय जेंनाफोर जे दंमोन हयथ' बे पर्यायाव गैया नाथाय अब्लाबो दिनैबो बर' थुनलाइ आफादा मावनांगौ बिराद माखासे बजा थायो जेरै जोंनि स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै गोबां स्कुल गायसनबाय गोदानै गायसननाय गोजामै गायसननाय आरो दानि गोदान मोनसे शिक्षा नीतिनि गेजेराव फोरोंगिरिफोरनि साख्रिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौबा माखासे गोबां नियम नितिजों दावगालांनांगौ जाहैबाय बेजों लोगोसेयैनो नाथाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो एबा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंनि शिक्षा बिथिंखौ जौगाहोनो थाखाय गोबां हाबाफारि लादों दिनै 30 बोसोर आगोल जायखौ जोङो कल्पनाबो खालामनो हायाखैमोन बेयो दिनैहाय जानानै फैदों जेरै क'क्राझाराव इन्जिनियारिं कलेज उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज आरो बेजों लोगोसेयैनो दिनै क'क्राझाराव मोननै इउनिभार्सिटि सोलिनानै दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटि लोगोसेयैनो बिटिसिनि सिङावनो मोननै मेडिकेल कलेज मोनसे क'क्राझार मेडिकेल कलेज बियो दा क्लासबो जाबाय सोलिगासिनो दङ मोनथाम बेट्सनि 100 स्टुडेन्टफ्रा दा बेवहाय मेडिकेल फरायगासिनो दङ फारसेथिं तामुलपुराव मोनसे मेडिकेल कलेज जानो हागौ फैगौ बोसोरनिफ्राय बेनि एकाडेमिक सेसना जागायगोन मोननै मेडिकेल कलेज जों मोननो हाबाय दा बायरानि मुलुगाव बड'लेण्ड ओनसोलावबो शिक्षा दीक्षा एबा गोबां बिथिङाव जौगानायनि मोनसे खौरांखौ मोनहैयो दिनै एसे आगोलाव फोसावलांबाय आरो बे दिनैनि फोसावनाय नङा माखासे बोसोराव मोनसे थांखि लानाय जादों भारत सरकारा जे भुटानजों आसामजों मोनसे रेल कानेक्टिभिटि जानांगौ बेनि थाखाय सार्भे खालामनाय जादोंमोन निउ बङाइगाव टु गेलेफु नङाबा क'क्राझार टु गेलेफु नाथाय गोबां सार्भे खालामनायनि उनावहाय क'क्राझारनिफ्राय गेलेफुजों रेल लाइन मोनसे कानेक्सन जागोन आरो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रिया फैगोन आरो बे मोनसे इनफ्रास्ट्राक्चार बिथिङाव जोबोद जौगानाय बे हिसाबै बे ओनसोलनि राव हारिमु कालचार बेवहायबो जोंहा मोनसे जौगानाय लाबोनांगौनि बिबान थाबाय जोंनि कालचारा
ओरैबायदि जौगा कालचार जानांगौ मानसिनि बिहेभियारनिफ्राय लानानै आखल आखुनिफ्राय लानानै जोंनि साननाय हनाय थुनलाइ सोरजिनाय बिजाब सोरजिनाय बिनिफ्राय लानानै हारिमु बियो जाहाथे मोनसे ओरैबायदि समायना रमायना आरो वर्ल्ड क्लास मोनसे कालचाराव जों दावगालांनो हायो दा वर्ल्ड क्लास होनोबा जोंनि हारिमुखौ सोलायनांगौनि गोनांथि गैया नाथाय जोंनि हारिमुखौनो बेनो बे दोनखानानै जेरै दङ ओरैनो दोननानैबाबो जोङो ओरैबायदि पर्यायाव लांनांगौ बेनि प्रेजेन्टेसनफोरखौ दिन्थिफुंनायफोरखौ जेनाखि ग्लबेलि बा वर्ल्ड क्लास मोनसे मर्यादाखौ जों होनो हायो आरो पृथिबीनि मानसिफ्रा बेखौ नायनो फैयोबा जाहाथे खालि नायनानै आखाइ खबनानैल' थाङा जे बिसोरो रिसार्च खालामनोबो गोसो जानांगौ खारन जोङो मोनसे एथनिक ग्रुप आरो जों जाहैबाय इन्डिजिनियास खिलन्जिया दुनिया जेखि बुङा जों थागिबि हारि पृथिबीयाव निउ मडार्निटी एबा मडार्निटीया डेभेलपमेन्टआ जेसेबांखि जाया मानो दिनै सेमिकन्डाक्टर फैदों मेट्र' रेलनि बाथ्रा फैदों एयारपर्टनि बाथ्रा फैदों गोजौथिङै मेटेरियेल डेभेलपमेन्टआबो जालांबाय थादों फारसेथिं बे पृथिबीयानो थागिबि मानसिफोरनि राव हारिमु कालचारखौ नायसंनायनि जे मोनसे गोसो जानाय एबा इन्टारेस्टआबो बारायबाय थादों दा थागिबि हारि गैयाबा पृथिबीया गैया पृथिबीनि कालचारानो गैया सानसे समाव दिल्लीयावनो मोनसे सेमिनार जादोंमोन आरो बेवहाय सासे माने एनभाइरनमेन्टेलिस्ट हाग्रा अनफावरि सुन्दरलाल बहुगुणा दिनै थैनानै थांबाय जोंखौ ट्राइबेल होननानै मिथिनानै बे बाहागो लानो फैदों आरो बे मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बुंलांदों मा भारतनि सभ्यतायानो अरण्यनि सभ्यता माने हाग्रा अरन ओनसोलनिफ्राय जोनोम जाबोनाय सभ्यता बेखौ गारनानै भारतनि सभ्यता जाया आरो अरण्य सभ्यता होनोबा बेयाव थानाय हाग्रा ओनसोलाव रायजो जाग्रा मानसिफोरनि सभ्यताखौ रैखा खालामाबा भारतआ गावहानो मोनसे सभ्यता गैया ओंखायनो दिनै बर'नि सभ्यता बर'नि सिभिलाइजेसनखौ रैखा खालामनायजों लोगोसेयैनो जौगालांहोनांगौनि मोनसे बिबान थाबाय दा बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे बिफा अर्गानाइजेसन बर' हारिनि साफ्रोमबो मानसिया थुनलाइ आफादनि खाथियाव गंलायो आरो बे थुनलाइ आफादनि मान सन्मान स्टान्डार्ड आरो बिनि गुनागुन बेखौ दा गाहायाव खोख्लैलांनायनि सम गैलिया जेसेबां हायो गोजौआव दावखोलांनो नांगौ बेयाव जायफ्रा दैदेनो जोंनि बेस्ट अफ दि बेस्ट गुनि मानसिफ्रानो दैदेननांगौ बेयाव जायफ्रा खामानि मावो बिसोरा जाहाथे जोंनि राव थुनलाइनि जारिमिननिफ्राय लानानै हारिमुनि गियाना एसेबाबो थायो बे मोनसे आफादल' नङा बे मोनसे बडिल' नङा सोरखौबा बिबान होनानै दोननो बेयाव बिबान मोननाय साफ्रोमबो मानसिनिफ्राय जों माबा नङा माबा लुबैयो हारिया अब्लासोनो बे हारिया दावगालांगोन दा ओंखायनो जों मोनसे फसंथानाव सोलायलांनो हानांगौ जाहैबाय आरो जोंनि मानसिफ्राबो संगठना नाम जानायजों लोगोसेयैनो संगठनाव मावनाय मानसिफ्राबो जों पृथिबीनि मोनफ्रोमबो चेलेन्जफ्राव स्टेन्ड खालामहैनाय एबा कम्पिट खालामहैनो हानाय मोनसे गोहोगोनां आरो गुन गोनां मानसिफोरनि गोनांथि फैबाय बर' थुनलाइ आफादा मोनसे फसंथान बे मोनसे इनस्टिटिउसन आरो जोङो बेखौ दा गोजौआव थानानै गुवारनिफ्राय गुवारै जों नायफिनलांनो गोनां जादों थुनलाइ आफादा एलपि मास्टारफोरनि जेंना एबा स्कुलनि जेंनाफ्रावनो थाबथानानै थाबाय थायोबा गोदो जयभद्र हागजेर एबा सनाराम खावसेन मोना एबा जोंहा जगेन बसुमतारी बिउराम बर'मोना एबा लकेश्वर प्रफेसर लकेश्वर ब्रह्म बिथांमोना जाय थांखिखौ लानानै थुनलाइ आफादखौ जोनोम
जों बैयावनो थाबथानानै थाबाय थायोबा जोंनि थांखिखौ जों जाफुंहोनो हानाय नङा। जोङो एसेबां खेवसारनो गोनां जाबाय, बेखेवसारनो गोनां जाबाय, जोंनि सिमाखौ जोङो फुवारनो गोनां जाबाय। जों गावखौनो गाव जाय रेस्ट्रिक्सन एबा बादायाव दोननानै हारि दाननायनि बाथ्रा सानो, बे रेस्ट्रिक्सनखौ फोजोबनो गोनां जाबाय। आरो जोङो गासै पृथिबियाव दावबायनानै गावखौ रुजुना नायनानै गावबो मोनसे बेबायदिनो हारि हिसाबै दानांगौनि गोसो बोलो लानानै आवगायलांनांगौनि गोनांथि फैबाय। ओंखायनो बर' थुनलाइ आफादा गावनि मावनांगौनि बिबानखौ आरोबाव फुवारबावनानै हारिमु एबा गासिबो बिथिङावनो आखाइ फोलावजोबनानै जोङो बे हारिखौ सिगाङाव लांनांगौनि गोनांथि दङ। रायजो राजाफोर, दिनै जोंनि समाजा जेसेबां न'खरफ्राव एफा एनै थाखा फैसा फैदों, सोरबा माहाजोन जाबाय, गोदोनि दिनाव साइकेल गंसे बायनानै लानो हायामोन, दिनैनि दिनाव बे न'खराव गंनै गंनै बाइक दङ। गोदोनि दिनाव लेन्डलाइन टेलिफन नुफेराखैमोन, दिनैनि दिनाव बे न'खराव 5टा 6टा मबाइल दङ। बे जाहैबाय मोनसे सम्पति एबा धन, इक'नमिकेलि स्ट्रं जाबोनायनि मोनसे साइन। न'खरफ्रा दावगादों, मोजां खोथा। नाथाय बेजों लोगोसेयैनो जोंनि फिसा फिसौआ फरायनाय बिथिङाव मोजाङै दावगानो हादोंना हायाखै? खारन जोंनिफ्राय रासिन दावगासिननाय हादोरफ्रा इउरप आमेरिकाफ्राव दङ, बिसिनावबो गंब्रै गंबा मबाइल दङ, 4 हुइलार दङ, नाथाय बिसोरो गाव गावसोरखौनो ओरैबायदि कन्ट्रल खालामनानै सोलियो जे गोबां गिदिर गिदिर सोहोरावबो नोगोरावबो गारि थाबाबो मानो जोङो पलिउसन खालामनो प्रयजन गैयाबालाय? मानो जोङो थाव सावगारनो, मानो फैसा खरस खालामगारनो? जोङो सिटि बासजों सोलिनांगौ। बे कालचारखौ बाहेरा देशाव नुनो मोनो। आरो बे जायगानि मानसिफ्रा थाखा फैसा फैदों होननानै गारि घोड़ा बाइक सालायखावलाबायनानै जिबनखौ ओरैनो थांगार होआखै। लेखा फोरोंदों, लेखा फरायदों, गिदिर गिदिर मानसि जादों, बिजनेस मेनेजमेन्टनिफ्राय लानानै टेक्न'लजिखौ दखल खालामदों सारा पृथिबीखौ। नाथाय जोङो दा थाखा फैसानि दोआव गोजावला जोबनानै जोंनि गामि ओनसोलावनो जा एबा टाउन ओनसोलावनो जा जोंनि फिसा फिसौफ्रा फरायनायखौ गोसो होनो हायै, जेरैबो दावगानो हायै आरो गोबां बिथिङाव फेल मारिनानै दिनैहाय लाइफआनो मोनसे फेलियर बादि जाबोबाय थानाय बायदि नुनो मोनदों। नाथाय रायजो राजाफोर, बेबादिजों जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा। रायजो मोननांगौनि बाथ्रा बुङो सोरबाया, सोरबा बिराद बिराद अधिकारनि बाथ्रा बुङो, किन्तु जोंनि सामाजिक जि चरित्र, बे सामाजिक चरित्रआ जुदि गावनो गाव संजम जानो हाया, दिनै मेला जायो, मेलायाव थांनानै जुवा गेलेनानै मटर साइकेल साखावनानै एक्सिडेन्ट जानानै थैयो, बेफोर जाहैबाय सामाजिक नियन्त्रना। बहाबा मेलायाथ' जागोन, मेला जानायखौ सोर हमथानो हानो? मेलाखौथ' खालामगोन, बयबो खालामगोन। मेलायाव थांनानै एफा एनै रंजाहैनांगौबो बुंनांगौ जेबो गैया। नाथाय लागाम सारा भाबै जेरैबायदि नियन्त्रणहीन भाबै समाजा आवगायलांदों, बेफोराव गामिनि समाज एबा ओनसोलनि समाजफ्रा मोजाङै सानफिनलायनांगौनि गोनांथि फैबाय। आं बुङाखै मेलाया दिनैल' जादों, मेलाया जुगे जुगे सोलिबोगासिनो दं। आंबो खालामो, सोरबायाबो खालामो, बिनि थाखाय आं रावखौबो रेसपन्सिबल खालामनो नागिराखै। नाथाय लागामसारा मोनसे थासारिखौ जेरैबायदि नुबोनो मोनदों, दा जोंनि इयुन जोलैया बेबायदिजों बोरै आवगायलांगोन? दानि जेनेरेसना ना थुनलाइयाव बांसिन गोसोआनो गैया, लेखा फरायनायाव गोबाङानो दिनैहाय गोसो गैयै जालांदों। जोंनि हारिमुखौ रिसार्च खालामनाय बा जोंनि गावनि हारिमुखौ मोजाङै मिथिनांगौनि आरो बेनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय जि मोनसे मानसिकता, बे मानसिकताफ्राबो गैया गैया जालांदों। स्टाडि दा ओंखायनो पृथिबीखौ फिउचारनि थाखाय इमाजिन खालाम। गिदिर गिदिर हारिया थांनाय समनि बाथ्रा बुंनानै समाय थांगार होआ। गिदिर गिदिर हारिफ्रा बे पृथिबीनि इयुनखौ लानानै सिन्था खालामो, जेब्लायबो
इमाजिनेटिभ पृथिबीखौ जों मा खालामलांनो जों बर' फिसाफ्राबो हायो खालि हारिनिल' बाथ्रा नङा बे मानसिनि समाजखौ बहाय लांनो दा गासै पृथिबीनि दायित्वखौ बिबानखौ रुजुननानै बे पृथिबीखौ जों गोजोन इयुनाव बोरै लांनो बिनि थाखायबो बर' फिसाफ्राबो हायो दा साफा सानैया सिन्था खालामदों अब्लासोनो जोङो गिदिर मोनसे हादोरनि देशनि सिन्था खालामबासोनो गिदिर एबा मोजां हारिनि बाथ्राखौ जों साननो हागोन दा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव आंहा गोलाव बाथ्रा बुंनांगौ जेबो गैलिया आं मैयाबो फैदों बहाय जोंनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनाय जोंनि चेलेन्जेसफोरजों जुजिनाय बिनि सायाव मोनसे आवगायलांनांगौ जुगा जेसेबां सोलायनाय फैदों एसेबां चेलेन्ज फैदों आरो जुगा सोरबा जोंखौ षड़यन्त्र खालामदों एबा एक्सप्लइट खालामदों बिनि थाखाय जोंहा बिपद जादों बेल' नङा जों गाव दिङा मोनसे थानायनि थाखायबो जोंनि थासारिफ्रा समफ्रा जोंखौ नस्थ' खालामलांगासिनो दङ ओंखायनो बयबो गोसो होस्रांनानै मोनसे सांग्रां हारि सांग्रां समाज दानांगौनि थाखाय आवगायबोनांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे गेवलां मेलाव आंनि बिबुंथिखौ आङो बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों